नोंथांनि बे बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव हाबफैनायनि गुबै थांखिया मा? दिनैनि बे नोंथांमोननि इउटुब चेनेल आं बेखौनो फोरमायनो नागिरदों जे दिनै आङो बिपिएफ हानजानिफ्राय दिनै इउपिपिएल हानजायाव जइन जानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय थांनाय 27 जानुवारि 2020 आव जेनाखि बड' पिस एबा बिटिआर एकर्ड जानानै थांबाय। बे जानायाव आं जोबोद मोजां मोनदों। लोगोसे जोंनि गोबां बर' फिसाफ्रा बा बर' माहारिफ्रा दिनै राजा लामायाव रेल लामायाव थांनानै बिराद खस्थ' मोनोमोन। बे रेल लामा बा राजा लामा होबथानाय माबाया दिनैहाय जोब्बाय। बेखौ आं मोजां मोनदों आरो रायजो राजानिफ्राय गोबां जोंहा रां रुफा खहा जायोमोन, गारि मथर लांनानै थांनांगौमोन, बेक्तिगत खहा जायोमोन। दा ओंखायनो आङो बे थांखिजों दिनै मोजां मोनदों। आरो नैबे मोनसे जाहैबाय सोलायनायानो जाहैबाय दिनै 17 बोसोर बा 15 बोसोर दिनै बिपिएफआ सरकार सलायबाय। दा बिथांमोननि सलायनायखौ अब्लाबो नैबे सोलायनायनि थांखियावसो सोलायनायनि मेन उद्देश्यआव आङो नैबे इउपिपिएल हानजायाव जइन जादों। आरो जोंनि नैबे 1 नं कुमाबारि गामिनि जोंना गैयाबाबो 34 न'खर दङ। बेयाव गासै जोंना 167 भटार दङ। बिनि गेजेराव जोंनियाव दा 165आ जोंनाव माबा जाहैबाय, गासिबो इउपिपिएलआव सापर्ट जाहैबाय। दिनै गासिबो जयनिं जायाखैब्लाबो जानाय जाहैबाय, सिङाव दंजोबसै। दा बेखायनो आं मोजां मोनदों नैबे दिनैनि मेन मा होनना बुङो जयनिं सेरेमनि जानाया। आङो इउपिपिएलखौ मोजां मोननानै जादों आरो आं दिनैनिफ्राय इउपिपिएल हानजानियावनो खामानि मावसिगोन। आरो मानो होनना बुङोब्ला दिनै मोनब्रै जिल्लायाव दिनै बाक्सा, चिरां, उदालगुरि, क'क्राझार बे मोनब्रै जिल्लायाव आंहा जेरावबो जाथि खुरमा दं हिसाबै आं मिथिगौ। मानो होनना बुङोब्ला जेरावबो इउपिपिएलखौनो सापर्ट होजोब्बाय आरो देरहानाया 100% जागोन होननानै रिपर्ट मोनदों। बिनि थाखायनो आं दिनै इउपिपिएलआव जइन जाबाय आरो आं इउपिपिएल जानानै खामानि मावसिगोन। एसेनोसै। दिनै जौगानायनि खेथ्रआव जौगानायखौ एसेबाबो बुंनांगोन। मानो होनना बुङोबा 100आव गैयाबाबो नङाबा 40%आ जाबाय आं बेखौ सानो लामा दंग'नि खेथ्रआव। नाथाय माखासे बेकार जेंना माने लाइमोनफोरनि जेंना, बे जेंनाया नाथाय दासिमबो सल्भ जायाखै। साख्रि बाख्रिनि जेंना बे सल्भ जायाखै। दिनै बांसिन जोहोलाव आरो जोहोलावजोफ्रानो बेकार जाना दङ। आरो बिदिनो बै समनि गेजेर समाव IUI नि खेथ्रआव गोबां रां जाख्ल'नायखौ जों नुबोदों। चेयारमेन बा मेम्बार बा माखासे प्राइमारि लेभेलनि बा VCDC लेभेलनि मानसिफ्रा, आंबो दंब्लाबो आं मिथिगौ। बिपिएफआव आं दंमोन, गोबाव सम आंबो दंमोन। नाथाय दिनैनि नैबे मा होनो PMJY, दा PMJY जाना फैबाय। बे PMJYखौ एक्सुवेलि बिथांमोना जानो हानायनि केपासिटि गैलामोन। अब्लाबो दा चेन्ज हिसाबै दा जोंनि इउपिपिएलआव आं जइन जानाय बेनो। आरो जौगानाया जौगाबाय, 1/2% जौगाबाय आदा आदि। नाथाय अब्लाबो सोलायनायखौ आङो हास्थायो आरोखि। मानो होनना बुङोबा बांद्राय मोनसे पार्टिखौनो हानजाखौनो गोबाव सम सरकाराव दोनोबा कारापसना जाखायो सिङाव। बेखौ आङो नोजोर बोनानै दिनै सोलायनायखौ आं लुबैदों, सरकार सोलायनायखौ। नों दा बिटिसिआव सोरखौ सरकार दागोन होननानै सानो? आंनि नोजोराव आरो आंनि माबायाव दिनैनि थारिखआव इउपिपिएलखौनो सरकार दागोन होननानै आंनि फोथायनाय दङ। आरो बे 100%आव 100 होननानै आङो सानो। बिपिएफआ ओनसोल जौगानायनि बिथांखि दं होनना सानोना? बिपिएफआ ओनसोल जौगानायनि बिथांखिया दिनैनि इस्ताहार एबा माबायाव नायोब्ला बिथांमोननि जेनाखि इलेक्सन केम्पेइननि जेनाखि माबा इस्ताहार बा थांखि, बिथायाव आं नुनो मोननायाव जेबो थांखि गैयैखौ आं नुयो। मानो होनना बुङोबा बिथांमोननि बुंनाया गासिबो मिसलेस। मानो होनना बुङोब्ला थांनाय 27 जानुवारि 2020 आव थांनाय बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बिटिआर एकर्डआ जोबोद मोजां एकर्ड आरो बे एकर्डजोंनो सानसे समाव बड'लेण्ड जाफुंनायनि होननानै बुंनानै फिन आरो नेक्स्ट माबायाव बिथाङा जेबो गैया होननानै बिटिआरआव बुंफिननायनि थाखाय आङो जोबोद गाज्रि मोनदों। बिनि थाखायनो आं दिनै इउपिपिएल हानजायाव जइन जाफैबाय। थेंक इउ।